हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेबाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै फैनो गोनां बर'नि आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ। लोगोफोर जाय बर' सावथुननि मुङानो जादों रुगुं। ओमफ्राय लोगोफोर बे रुगुं आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर बिबेक गयारि बिथां आरो बिथांजों लोगोसे मेरिना बर' आरो बिथांमोनजों लोगोसे ताक्लाई, मासुम, रिंकुमनि, प्रबिन मैथा बर' आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। लोगोफोर बे फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनखौ मिथिनो मोननाय बादिब्ला सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनानै होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोना दानिफ्रायनो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ माबोरै जागोन बायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आसा खालामो बे रुगुं आबुं बर' सावथुना जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों आङो। मानोना बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोरा जोबोरैनो मोजां जाखायो। आरो बे बर' सावथुनाव माखासे गोबां मोजां आर्टिस्टफोर फाव खालामदों। बेनिखायनो बे बर' सावथुना आसा खालामो जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों। जेखियानो जाया मानो बे मोनसे गोदानै फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। आरो सोर एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना ला, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान माखासे फैनो गोनां बर' सावथुनफोर आरो माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनग्रोनाय बायदि